मानो बाहेरायाव दंगासिनो दङ सिख्ला जानानै गिया नामा मोनाजासिम बाहेरायाव थानो खायसे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफ्रा एकदमबारे थुलुंगासो मोनगासिनो आरोना बिसोरबो बेबायदि खामानि मावदों बिसोरबो बिदि गाज्रि खामानि मावदों जोंबो मावनि खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' ससियेल मिडिया इउज खालामखायोआनो ससियेल मिडियायाव मिथिखाबाय जोंहा इन्डियायावहाय मा जागासिनो दङ कलकातायावहाय मा जादों मा जालांखो आरो मा जागासिनो दङ मा सोलिगासिनो दङ नोंथांमोना मिथिखाबाय जोंहा कलकातायावहाय सासे गोरों आइजो डक्टर ममिता देबनाथ बिथाङा खास्रि बिस्रियै गेंरेप खालामजानानै मार्डार खालामजाबाय खास्रि बिस्रियै दा बिथांनिनो प्रटेस्ट सोलिगासिनो दङ जेरावबो जेरैबो कलेज इउनिभार्सिटि हस्पिटाल दा बियो जोबोद दुखुनि बाथ्रा दा बिथां डक्टर ममिता देबनाथ बिथांनिनो जिउमाया जाहाथे सोरगोआवहाय आलो गोजोनै थानो हायो बिनि थाखाय जोंहा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो बिथांनि थाखाय केन्डेल कन्डलेन्स खालामनाय जादों बे हाबाफारिखौ लानाय जादों आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै भिडिअ खालामनाय जाबाय दा बेनि सिगां आङो फंनैसो बुंनो सानगोन जोंनि इन्डियायावहाय जोंनि जायगायाव जों आइजोफोरा फ्रिदम नङा जोङो आइजोफोरा जेब्लायबो सांग्राङैल' थानांगौ जायो जेब्लायबो गिलुं गिलुं महरावल' थानांगौ जायो दाथ' मा खालि केसआनो अनलि रेपल' खोनायो गुबुन केसखौनो दा खोनायासै अनलि रेपखौल' खोनायो बिथां डक्टरनि उननिफ्रायनो अनलि रेपल' खोनाबोगासिनो दङ दा जोंनि खायसे गाज्रि बे हौवा माहारिनि थाखायनो बे जागासिनो दङ नङा होमबा जोङो दा हौवा माहारिखौनो गिनांगौ जानानै फैबाय फोथायनोनो हाला मा होननानै फोथायनो बेबायदि जाथायखौ खोनाबाय थायोब्ला जेब्लायबो रेप दिनैबो गाबोनबो जिखौ खोनायो बेखौल' खोनाबाय थायो बिथाङाथ' दा जाय रुंसारि जालांबाय बिथाङाथ' दा डक्टर सासे 31 इयार्सनि बिथाङा सासे सिख्ला नाथाय दा बिनि बिथांनि उनावनो साननैसोनि उनावनो बा सासे गथ'आबो जोंहा सासे उन्दै हिनजावसायाबो जोंहा बारग'आ खायसे लांसुनिया जुनार आखुनि हौवा माहारिनि थाखायनो सासे गथ'आबो बारग'आबा बियो सासे आरो जाय सासे उन्दै हिनजावसाखौ नार्सारियाव फरायग्रा बे हिनजावसाखौ रेप खालामदों बिथाङाथ' सासे भेन ड्राइभार स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामग्रा बेखौ सोर बेबायदि खालामगोन होननानै सोर रेप खालामगोन होननानै सोर बिमा बिफाया मा मिथिगौ बेखौहाय बिदिबाथ' फोथायजानायानो नंखाया जोंनि हौवा माहारिफोरा जेब्लाबो बिदि खोनाबाय थायोब्ला बेनिखायनो बुंनो सानदों हौवा माहारिफोराबो जोंहा खुद्रि सारनांगौ नट अनलि हिनजावफोराल' बे केसावहाय खुद्रि सारनांगौ बे नङा जोंहा हौवा माहारिफोराबो हौवा माहारिखौ गियान होनांगौ हौवा माहारियाबो बे लामायावहाय खुद्रि सारनांगौ अर्थात दा खुद्रि सारदोंआनो नाथाय बे खायसे हौवा माहारिया मानो बेबायदि जुनार आखुनि बिथांमोना बिमा बिफा थानानैबो बिथांमोननियावहाय लाजिनाय दंना गैया बिथांमोननिया रिलेटिभ्स दंना गैया दायखौ मावदोंब्लाथ' बे कालप्रिटआथ' हमजाखायोआनो दायनिगिरियाथ' हमजाखायोआनो आरो जाय दायनिगिरि जाय मार्डार खालामग्रा जाय रेप खालामग्रा बिथांमोनखौथ' जोङो निमाहा होनानै जोङो हगारनो नांखायानो जाय मार्डार एन्ड रेप खालामग्रा बिथांमोनखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होजाया जोङो सासे सिखावखौ जोङो खनसे चान्स होजायो नाथाय मार्डार खालामग्रा एन्ड रेप खालामग्रा बिथांखौ जोङो माब्लाबाबो जोङो नेक्स्ट चान्स होनो हाया बिथांखौ
जेरैबायदि सासे हिन्जावखौहाय खास्रि बिस्रियै रेप खालामनानै खस्थ' होनानै मार्डार खालामो, बेबायदिनो बे रेप खालामग्रा मानसिखौबो खास्रि बिस्रि खस्थ' होनानैसो बुथारनांगौ। बेखौहाय बुथारनायनि अनगा, फोथैनायनि अनगा जोंहा बेखौहाय गुबुन चान्सखौनो होजाखाया, बै जाय रेप खालामग्रा, जाय मार्डार खालामग्रा। आरो जाय बे डक्टरखौ, जायथ' नङा, मोनसे गें रेपसो बियो, जाय गें रेप खालामदों, जाय बिसोरो लांसुनियाफोरा बिसोरखौथ' डाइरेक्ट बुथारखानांगौ। डाइरेक्ट बुथारनाय नङा, डाइरेक्ट हमनानै सासेथ' हमजाखाबायानो, खास्रि बिस्रियै बेखौ खस्थ' होनांगौ, साजा होनांगौ, साजा होयै होयैसो बेखौ फोथैनांगौ। बेखौ चान्स होनो नाङा। आरो चान्स होबाय जेब्ला, बियो मोनसे खामानिखौ मावखांबाय जेब्ला, बियो मावखाबायानो थाखागोन। आरो जाय दा हमजादों, जाय बे डक्टरखौहाय रेप खालामदों, जे बियो हमजादों, बेनाथ' सिगांबो केस दंखायोमोन बुंनाय खोनादों, दा ससियेल मिडियानिफ्राय मिथिदों। दा नायदो, बेना सिगांनो केस दंखायोमोन, बेबायदि रेप केस मा केस, नाथाय बियो मा नेक्स्टआव मा सासे आरोबाव डक्टरखौहाय रेप खालामनानै, गें रेप खालामनानै मार्डार खालामबावबाय। अब्ला सोलायिया सोलायखाया। रेप खालामग्रा मानसिखौ माब्लाबाबो नेक्स्ट चान्स होनो नाङा। इभेन सिखावखौबो होनो नाङा, सिखावाबो बेबायदिनो जायो। दा प्रुफ बुंनो थाङोब्ला, दाखालि बावैसो आंखौ जि स्केम खालामदोंमोन, फैसा बिहरदोंमोन, बेनाथ' सिगांबो मोनसे केस जालांखांबाय। बिथाङा सिगांबो बिदिनो ससियेल मिडियायावहाय फोसावजाबाय, बिदि फैसा स्केम खालामनानै लाङो, मानसिफोरखौ थगायनानै लाङो, फैसा लाङो, बेबायदिनो सिगांबो ससियेल मिडियायाव भाइरेल जाखांबाय बियो। नाथाय सिगां आं मिथियासै। दा सिगां मिथियाखैमोन, नाथाय उनावसो मिथिदों आरो बियो सिगांबो बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय गोसारबाय होननानै। आरो बेथ' सिगां 7 बोसोरनिफ्रायनो बेबायदिनो स्केम खालामनानै जाबोबाय थानाय मानसि। आरो दा आंनि बेलायावबो बिथाङा ससियेल मिडियायाव एसेबां गोसारबाय, थेवबाबो लाजिनाय गैयाजासे आरोबाव बे खामानिखौहाय मावबाय थादों, नङा होमबा? दाथ' बियो खानानैसो दंहैयो। बेनिखायनो सिखावा जेब्लायबो सिखावखा, बियो सोलायनांगौबा खनसेयावनो सोलायखायो। माने नेक्स्ट टाइम बियो मावफिना, बियो सोलायनांगौबा खनसेयावनो सोलायगोन। सिखावखौबो जोङो निमाहा होनोनो हाया। रेप खालामग्रा एन्ड मार्डार खालामग्रा बिथांमोनखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनो हाया। दा जोङो मा बुंनो, जोंनि बिमा बिफायाबो गियो दा जोंखौहाय। जों माबा मोनसे खामानि मावनो थाङो बाहेरावहाय, नाथाय हारसिं थाङोब्ला बिमा बिफाया गियो। बुंगोन मोनाजासिम थायोब्ला, मानो मोनाजासिम थादों, मानो न'आव लेट फैदों, मानो दाबो हस्टेल थाङाखै, मानो बाहेरायाव दंगासिनो दङ, सिख्ला जानानै गिया नामा मोनाजासिम बाहेरायाव थानो? बेबायदि बुङो बिमा बिफाफोरा जोङो सिख्लाफोरखौहाय। दा सिख्लाफोरखौहाय मानो बिदि बुङो, सेंग्राफोरखौ मानो बिदि बुङा, अर्थात हिनजावफोरखौ मानो बुङो, हौवाफोरखौ मानो बुङा? हिनजावफोरा जोंना फ्रिदम गैया। हिनजावफोरा माखौ गिनांगौ, मोदाय दावदायखौ गिनांगौ ना माखौ गिनांगौ? हौवाफोरखौसो गिनांगौ, हौवा माहारिखौसो गिनांगौ। हौवा माहारिखौ गिनांगौखायसो जोंखौहाय बिमा बिफाफोरा मा बुङो, हिनजाव मानसि जानानै गिया नामा मोनाजासिम थानो? होमबा जोङो बेबायदि बुंजानांगौ जायो। जोंथ' मोनाजासिम जोंबो थानो हायो बाहेरावहाय, जोंथ' जेखौबो गिया, आंबो गिया। नाथाय बै हौवा माहारि, खायसे गाज्रि हौवा माहारि, बिसोरखौहाय गिनांगौ जायो। जों सिख्लाफोरा इनसिकिउरिटि, जों आइजो माहारिया इनसिकिउरिटि इन्डियायावहाय दासिमबो। मा जोङो फोथायनोनो हाया, दाथ' जिबायदि रेप केसल' खोनागासिनो दङ,
दा भेन ड्राइभारखौबो फोथायनो हाया, सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामग्रा मानसिखौबो फोथायनो हाया। दा मा बुंनो, बियो आंनि कलेजनि सेंग्रा लोगो, बियो इउनिभारसिटिनि आदा जायो, बै कलेजनि बियो फंबाय जायो, सानफ्रोमबो थांलाय फैलाय खालामग्रा। दा बिथांमोनखौबो जोङो फोथायनो हानाय नङा बेबायदि खोनाबाय थायोब्ला। आरो दा बायदियावथ' दा ससियेल मिडियायावहाय बे रेप केसनि माबा भाइराल ट्रेन्डिं खोनादों हिसाबै दा खायसे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफ्रा एकदमबारे थुलुंगासो मोनगासिनो आरोना। बिसोरबो बेबायदि खामानि मावदों, बिसोरबो बिदि गाज्रि खामानि मावदों, जोंबो मावनि, माने थुलुंगासो मोनगासिनो बिसोरो। दा आङो बेखौनो बुंबाय, जों आइजो माहारिया दासिमबो इनसिकिउरिटियाव दङ। जोंनि इन्डिया इन्डिपेन्डेन्ट मोनदोंब्लाबो जोङो आइजोफोरा दासिमबो इन्डिपेन्डेन्ट मोनाखै। जों दाबो गिलुं गिलुं महरावनो थानांगौ जायो, जेरावबो जोङो हारसिङै जेबो खामानि मावनो हाया। मानि थाखाय? जास्ट बिकज अफ खायसे गाज्रि खामानि मावग्रा हौवाफोरनि थाखाय। फंसे खोथा बुंबावनो लुबैदों जे ससियेल मिडियायावहाय जायखौ फोसावो, जाय फोसावनाया ट्रेन्डिं जायो, बे ट्रेन्डिंखौल' जोंनि सुबुं माहारिया मावो। जेरै रिल्सनि ट्रेन्डिंआनो जा, माबा मोनसे रेप केसनि ट्रेन्डिंआनो जा, सुइसाइडनि ट्रेन्डिंआनो जा, एक्सिडेन्टनि ट्रेन्डिंआनो जा, जाय ससियेल मिडियायावहाय ट्रेन्डिं जाबाय बेखौ मोगथाङावहाय मावखाबायबो। बे आङो माने एक्सपिरियेन्स नुबाय आरो। जेरै दा रिल्स बानायग्राफ्रा मोनसे रिल्सआ भाइराल जाबानो बे रिल्सखौल' बानायबाय थायो। बबेबा सुइसाइड केस खोनादोंब्ला बैबो सुइसाइड जादों, आंबो सुइसाइड जानि, बे केसआ जाखाथारगोन, माने नुखाथारो। आरो रेप केस, बेयाव मोनसे रेप केस जादोंबा दिनैबो गाबोनबो बेबायदिनो सप्तासेया खोनाबाय थाखागोन। बेनिखायनो आं सानो अनलि पजिटिभ थिंग्सखौल' जोङो माने ससियेल मिडियायाव होनांगौ होननानै आं सानो आरो। दा आङो बेखौनो बुंबाय। दा आंनि बुंनायावहाय माखासे गोरोन्थिबो जालांदों जानो हागौ, बेनि थाखाय आङो निमाहा बिहरग्रोयो सिगाङावनो। आरो जोंहा जि कन्डलेन्स दङ बेखौहाय नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोनखौबो आं खावलायनो लुबैदों जे बिथां डक्टर ममिता देबनानि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थानो हायो, बेनि थाखाय नोंथांमोनाबो आरज गाब। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायहरबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, भिडिअआ दा बुङै आंना गोलाव जाबाय, 13 मिनिट बारबाय। बेनिखायनो आङो नेक्स्ट एपिसड माने पार्ट 2 खालामनानै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माबायदि केन्डेल लाइट कन्डलेन्स खालामनाय जादों, जोङो माबायदि प्रटेस्ट खालामनाय जादों, बेखौ आङो नेक्स्ट पार्टआवहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना उननि भिडिअखौहाय नायबानो जाबाय।